30 तारिखआव जों कायसा खुमुनंगो रिलेंखा सिटिजेनशिप बिल एमेंडमेंट न प्रोटेस्ट खालायो महाराजानि नेतृत्वे जों साइमांखा पेपार गनुखा खोनाका आनि बुमुं जगदीश देबबर्मानि बुमुं एन्थनी बुंगुई एफआईआर खालायजाखा रादापुर पीएसओ तामुनि खायजा आरो स्लोगान रजाखापो हेलो चाइना इंडिया बाय बाय होनै जों आबो हाय खोनाया आबो हाय स्लोगान मानिबो खोनाया साइबो माया साबो ताबो हिन आबो जों सानानि कगिया साइमाना कगिया आसुक बरगो साबतामो साकासाया आबो जों सिया ओंखाय जों तिनि मा साननायाव पुइला जाति उल पार्टी आव हुमान तामसिन अपराध माराठी रंनो नां तंमानो कायं कसं बालथाग्रा सं माराठी मानु नै जों तिप्रासा नि सागाले तिनता अननायबा ताम अपराध नंबा जोंनो बाहायनसे बोथारि खिबगाबले जेनोसाइड खिबगा जोंनो हायनो स्लो पयजन रई सप्रागै पृथ्वीनि बिदाय रोनानि बागै ताबुंनि एनडीए सरकार मोदी सरकार एवं विप्लव सरकार बिनि सहयोगी तिप्रासा हामदंनाय सरकार जोंनो पायरना नाय दंखा आ पायरिथिनि जों थैगाय थिनायता जेल बातामो जेलबा माइसे जाना नांगो जों थैनासो राजी चिन तिप्रासा सिग्लारो ताब थैना राजी तामो हमनि होमबाले बान बायखा बान सबायना नायो मोदी सरकार अ बानो सबायके वाचन तुइतरि जतन कथक फैबायनाय बांलादेशनि बररक आगि हिंकाय बान बायाफ्रुकाय तिम्बुक यरुय तुइसवाय सवायकाय कथकै फायो किसा का हाबुय फायो आबुनि एग्जांपल न ताबुनि चीफ मिनिस्टार बबो 71 आसायु 25 नवेम्बर आसाय बतक चीफ मिनिस्टार दङ आबनो बान थेबाय वय ताइबो फाइसि दिहना नायु नायखाय जों सालसा अरनि तुमा आईपीएफ नि खायनाय एनसीडी दल तुमा एनसीडी खायनाय तुमा कांग्रेस खायनाय तुमा बीजेपी खायनाय तुमा आईपीएफ आईएनपीटी खायनाय तुमा टीपीएफ खायनाय तुमा टीएसपी खायनाय तुमा उको खायने रक ताई कुबुनि पार्टी रक आबो ताई पार्टी खाइन नांलाखा सालसा जों आहायनो हाउ मिसि तिप्रासारंनि आइडेन्टिटी दंलाखा आबोनि बागै बृहत्तर आन्दोलन ताबुक तुमुं बरक सायाहंकाय अबनो रसायाखाय जों दरकार नांखाय जों चिन बररक निजिनि लाइफ न डेडिकेट खायनाय अ सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल नि बागै आबोनि बागैनो जों तिनि ए जे चिनर थकाइना पार्टी कैसे दंगो ताबखाय आगिखाय लेन ताबखाय बेन ताबखाय गुवाहाटी उसगा 29 तारिख थांगो अ अंगनि एनसीनि दल आरो प्रफुल्ल कुमार संबाय अतुल बुरा संबाय कर्णा सांमा संबाय जोराम थांगा संबाय आचुगिलेव सिटिजेनशिप बिल एमेंडमेंट नि प्रोटेस्ट खायै ताम अर खायनरक तामगै तंग नंनि मंत्रीनि याकारि मंत्री हिमत दंखाय याकारि ए मंत्री आंसाया आं सिटिजेनशिप बिल एमेंडमेंट अपोज खालायनो मंत्री याकारि ताम मंत्री बो यांनि बो चावो आयंनि बो प्रोसेस खाय फुनु आ बुक्तै तमु आबनो जों जाजागिया सालसा म हायिं मानो तिप्रासारक जलि जाखाय तंनानि हाथाय तंला बरर म हायिं दङ अब कुनु उस्कानिया जों तिना आबोनि बागैनो जे तिनि ताबो महाराजानि नेतृत्वे जे ताबो जों मुभमेन्ट खाय दंमोनि अब डेमोक्रेसि वेते जों खायनाय आबोनि बागैनो ताखु बुख्रक जत त्रिपुरानि तमा तिप्रा तमा वानजुय जतन जों कयना नायो जे फारि ओ त्रिपुरानि जे ताउ भारत एमेंडमेंट बिल खायनांगनि सिटिजेनशिप आबंका कक मानु बिके हनो जन 20 फ्रन जन जखन 20 फ्रन गाना अर वानसाबो तंगान हाथाय दंला तिप्रासाबो तंगा हाथाय दंला कारण बरक बांखाय नों ताम चागिरि खायनाय नों ताम बेबसा खायनाय वानसं सनि बरकबो बुजिनानि बाता अब आं आबोनि बागैनो तिनि बुंगै जे एफआईआर खायमानि जे कन्सपिरेसि खायमानि आबनो बेलाय के सेलांगो जों किरिया जों दरकार नांखाय फासि जानाय तब जों सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल नि बागै अपोज खायनाय